ब्रेक जानाय जों नुयो आरोखि डिसिप्लिनखौ एसे बायनाय बायदि जों नुयो आरोखि दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होबाय इउथनि सासे रेसपन्सिबल मानसि बे बुंबाय जे टेटनि माने इसेबां माने एग्जाम होनाय पास जानाय साख्रिखौ बिसोर थाबैनो खैदिननि गेजेराव होजोबसिगोन ओरैनो बुंबाय आरोखि दा जोबोद खुसि बयबो होनबाथ' मोजाङानो नै दा बिनि उनाव सप्ता खनसे उनाव आरो जोंहा माने बिटिसिनि मानगोनां इएम प्रग्राम नाजारि होनबाय दा टेटनि जायनाखि माने एग्जामाव पास टेट एग्जामाव पास जानाय बिसोरनो जों दानो साख्रि होनो हाया होनना बुंबाय दाना बे हाइकर्टनि माने माबा दं डाइरेक्सन दं केस दं हाइकर्ट केस दं सुप्रिम कर्ट केस दं ओरै होनबाय आरोखि दा बे रोखोम जुदि माने माबा दङब्ला अब्ला जोंनालाय बोरैथो माने सासे इउथसिन लिडारा रिजय बर' होदों आरोखि दा इउथसिन लिडारा मारै बिदि बुंनो हाखो बेथ' डिसिप्लिन गैयि जायाखै होनबा बे हो प्रपारलि हो मोजाङै रायज्लायनानै हो बिटिसिनि माने गभर्नमेन्टआ मा पलिसि लादों मा पलिसि लायाखै बेखौ बिटिसि गभर्नमेन्टनि स्पक्समेन थायो बिसोर बुंनांगौ बिटिसिनि माने इडुकेसन डिपार्टमेन्टआ मा जादों मा जायाखै बेखौ इडुकेसन डिपार्टमेन्टआ होनांगौ दा खिन्थु बेखौ होआब्लानो जों जुदि सोरबा सासे माने माबाया आनअथराइजड जुदि होयोब्ला जुदि बे फेक्ट अरियेन्टेड जुदि जायाखैब्ला बे अब्ला बेथ' बदनाम जागोन ना दा नै प्रग्रामा मोनसे खोथा बुंबाय दा नै इउथनि लिडारा मोनसे खोथा बुंबाय दा गथे बे बिदि जायोब्ला गाज्रि मोनसे समालसन जायो गाज्रि जायो बेनिखायनो बेखौ मोजाङैनो गावसोरनि गेजेराव माने पार्टिनि सिनियर लिडार जेराव दङ बे पार्टियावबो मोजां मोजां सिनियर लिडार दंना दा बिसोरबो बिसोर रायज्लायनानै डिसिसनखौ होगोन बिसोरो प्रेस ब्रिफिंखौ होगोन खिन्थु जानला मोनला होलाबायनानै जुदि रायजो राजा केअस जुदि जायोब्ला दाथ' गाज्रि मोननाय फैगोन जिउआवनो साख्रि होननाया बोरो होनलायनाय जायोब्ला दा बेथ' कुइसन जागोन ना माबोरै साख्रि होननायालाय बे फैगोन दा गथे बेफोर डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनाया मोजां आरो जों बेखौनो दिनै आरोबाव जावले जावले जों खावलायबावो जे बे मालगावनि हाया जिहेथु माने खोब माने सेन्सिटिभ हा बेयो आरो जों बेखौ खुनुदिन जों जिबनाव माने थैजासे रायजाखोमानाय थैनायनि उनाव रायजालायनाय जुग जुग मोनसे रेकर्ड जों बिदि गाज्रि रेकर्ड खालामनो नाङा आरोखि रायखोमा जागोन बेनि थाखाय जुग जुग बिजनियाव बिष्णुराम मेधि जेराव माने हा होलाङो ट्राइबेल बेल्ट बेखौ रिजार्भ खालामनाय बेसेबांबा गुवार हा रिफिउजिबो होलांदों दिनै बेखौ बर' फिसाफ्रा रायो ट्राइबेलफ्रा रायो बेनो जोलै थांग्रा बे बिष्णुराम मेधियानो बिदि होननानै बुंदों आरोखि दा गथे बिष्णुपुर कलनि बे जायगा दिनै बिराद गिदिर रेकर्ड बे बर' हारिजों रायजानाय सोंखार जानाय दा बेबायदि सेम रेकर्डआ जाहाथे जोंनाव जाया आरोखि मालगाव बिदि हायोब्ला बिदि रेकर्ड जाबावगोन रायजागोन बुंजागोन नै बिटि सरकार उमुखनि समाव बिटि सरकारा हा होलांबाय सोंखारि जागोन बेबायदि सोंखारि जानायखौ जाहाथे खामानिखौ मावा दा दिनै जोंनाव ओरै बिखा खामथावथाव जालांजोब्बाय दिनै जोंनि हाखौ जों प्रटेक्ट खालामनो हायाखिसै गोबां जायगायाव दिनै थाखिबारि गामिया बर' गामि दरसे गामि बिसोर गारनानै फैजोब्बाय गैलिया नायल' जाल' बे खोला जायै बाउण्डारि होनबा थाखिबारि गामिमोन बे गारनानै दा गैलिया बर' गामिया बेयाव गैलिया जोब्बाय आरो बे 2014आवबो गसाइगाव बे श्रीरामपुर ओरैथिं आरोखि गसाइगाव संकस दैसिरथिं बर' गामि दंमोन 7टा बर' गामि 2014आव बे सावथाल बर'नि जायगाखि दावराव जानाय बे समाव बर'फ्रा न' बां गारना खारदों 7टा गामि बे माजा दाब्रि सुखान बावनाय सिलगाग्रि सामथाइबारि ओमफ्राय फकियागा निलायझरा दा बेबायदि फुलकुमारि दा बेबायदि गामिफ्रा दिनै गैला बर'फ्रा गामि गारना फैबाय बिसोर दोनफिननायनि बेबस्था लानो हायाखिसै दा बेफोर जोंनि थाखाय बिराद गाज्रि माने दुखुनांथाव एग्जाम्पल आरोखि जों बिटिसि मोनबाय 6 सिडुल बिटिसि दा जों बिटिसि 6 सिडुल मोननायनि उनावबो जों जुदि सेफ नङाब्ला जों जुदि सिकिउर नङाब्ला अब्ला जों जे एथ' मानसि सोलायबाय गावजों गाव बुथारलायबाय जोङो पुलिस बेल्टजों गावथारजाबाय एथ' माने सेक्रिफाइस एथ' भिक्टिम जाबाय बिनि उनावबो जों दरलायसे हा मोननाया जुदि जों सेफ नङाब्ला जों सिकिउर नङाब्ला होमब्ला जोंनि सेफटि सिकिउरिटिया जों बहा मोनबावनो बेखौ साननो गोनां बाथ्रा आरो नै बावैसो बे रुनिखाथायाव बाहेरानि मानसिया फैनानै एकेबारे रुनिखाथा अफिसखौ गाग्लोबजोब्बाय बयनिबो मेगनाव गां गां जों ससियेल मिडियायाव नुबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफल बानलायनानै एकेबारे सावहैलाय लानानै थांनाय जों नुबाय दा एथ' गाज्रि घटना गावनि 6 सिडुल एरियायाव थैजों सोरजिनाय बे 6 सिडुल एरियायाव मालाया दिनै फैनानै एथ' दादागिरि खालामबाय एथ' अननाय खालामबाय दा बिनि सायाव जों जेबो एक्सन लानो हायासै जों दा बे खालामनो हादों जे बे हाग्रा ओनसोलाव गोबां माने इलिगेल बाहेरा मानसि हाबनानै थाबाय दं इनक्लुजार्स माने बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ बिसोरखौ इभिकसन खालामनांगौ जों बाथ्राखौ बुंनो हादों दाबो जुदि जोंनि सरकारा बेखौ जुदि नायाब्ला
बेफोराव जों गोसो होआब्ला होमब्ला जोंनि सेफटि सिकिउरिटियाबो थागोन माखासे बोसोरनि उनाव जों नायदो जों जायगायाव जों गिदिरबाल' जों माने मालायनि आथिं सिङाव जों थानो गोनां जागोन गियै जों गङै थाबायनो गोनां जागोन दानो जोङो नाहा थांनो हाला अबा माने साम' खननाय नाथुर जुनाय गुरनाय जोंबो थांनो हाला दा बे अबस्था दा मालगावनि रायजोफ्रा बुंदों जोंनि जायगायाव बिदि माने ना गुरनो हानाय जोंनाव पजिसन गैलिया माने मोसौ मासे जों खानो हाला मोसौ मासे जों मोजां मोसौखौ लानानै थाङो बोरमा दाउ गोमायो जोंहा बेबायदि परिबेस फैबाय बेखायनो जों दिनै बिटिसि सरकारखौ जों खावलायो गुरैयै बिथांमोना जाहाथे बे मालगावनि माने हाखौ जाहाथे माने एफिसियेन्टलि हगारा दस्रायाव हो माने ट्राइबेल नङि जायगायाव आरो बे माने मालगावनि बे रिजिन माने फिल्डआव रेजिं फिल्डआव जायनाखि मानसिफोर फैनादों बेखौ जाहाथे दोना बेनि थाखाय जों खावलायो आरो जोङो बुंनाय जायो बे दुखु दाहानि समाव निदान खैफोदनि समाव रायजो राजाफ्रा जेब्ला खैफोद जायो जों अरायबो गसंथागोन जों अरायबो जों बिसोर लोगो लाफागोन जों अरायबो फिन जानानै जों बाथ्रा बुंगोन दा जों रायजो राजाखौ जों बे बाथ्राखौनो जों बुंनाय जायो आरो जों बावैसोनि गेजेराव आरोबाव थांबावगोन जों जोबनायाव जों आरोबाव बिटिसिनि खुंगिरि बिथांमोनखौ जों खावलायो जाहाथे बिथांमोना बे जायनाखि एफिसियेन्ट होनाय डिसिसन बेखौ रिभिउ खालामो आं बेखौ खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों मालगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे जे नोंथांमोननि आफादनिफ्रायबो जे गोख्रों हेंथा होनाय बे समाव सोलिगासिनो दङ जुदिहे संरैखाथि जिथु गोनां बे हा ओनसोलाव गुबुनारिफोरखौ जुदि गमामायैनो सरकारा दोनफैयोब्ला नोंथांमोननि फारसेनिफ्राय माबायदि लामा दा डेम'क्रेटिक माने प्रटेस्ट बेनिफ्राय देरसिन प्रटेस्ट जेबो गैया डेम'क्रेटिक कान्ट्रियाव दा डेम'क्रेटिक प्रटेस्ट बेखौ जुदि खोमा होआब्ला गोसो होआब्ला मोनसे उदाहरन दं जोंहा असेमोन जों माने बै माबायाव फाग्लिजराव पर्बतजरानि फाग्लिजराव बे एपिडिसिएलनो हा हगारनो नागिरनो थाखायनो बर' फिसाफोरा बयबो जावरिखांदों फाग्ला फाग्लि जाजोबदों बे समाव बयबो हासिबलायलाय ओंखारदों थैनो गियाखै बिफाव फिसा गोरलै गोरलै बानायबो ओंखारदों दा बेबायदि सिटुवेसना फैबावोब्ला मा जागोन बेखौ जों बिटिसि सरकारा बुजिनो मोजां आरो बे फाग्लिजराव जेरोखोम माने सिटुवेसन जादों बे सिटुवेसन जानायनि थाखायनो दिनै बुंनो थाङोब्ला हासिबलायलाय जावरिखांनाय एखेबारे रोनसोन्द्रि जाखांनाय थैनो रावखौबो गियाखै पुलिस मिलिटारिखौ गियाखै पुलिस मिलिटारि जुजिदों बेबायदि धौ रायजो राजा बयबो बुजिदों नुजोबदों सारा बिटिसिनि सारा बुहुमनि रायजो राजा गासिबो नुजोबदों दा दिनै बे दायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ दिनै गादि गारनानै खारनो गोनां जाबाय प्रमद बर' जेनबाय प्रमद बर'नि माने पावाराव फैयै खारनाव बेबो मोनसे खारन गिदिर खारन मेजर खारन बे आरो थद्रुब दाबो जुदि जोंनि माने बे शिक्षाखौ लानो रोङाब्ला दानि सरकाराबो बिदि भुलखौनो मावनो नागिरोब्ला गाबोन मालगावआवबो बिदि जे जाया बेखौ बुंनो हानाय नङा आरो मालगावआव देरसिन जागोन जों बेखौ बुंनो हायो मानोना बे सेन्टिमेन्टआ बयबो बर' फिसानि गेजेराव गोसारगोन बयबो बर' फिसा अननाय जाबायनाय जावरिखांगोन बयबो आवाज होगोन बयबो सापर्ट खालामगोन बेखायनो जों खावलायो गुरैयै बे माने मालगावनि हाखौ जाहाथे अननाय भाबै मालायनो होआ बेखौ गुरै खावलायफिनो आरो लोगोसे मोनसे खोथा आं बुंबावनो लुबैदों दा बिटिसि सरकारा जाहाथे केयारफुल जायो दा बिटिसिआ दिनै गुलुंजों जागासिनो दं आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिखौ बोरै गोदना सेबनानै नाख्रेबनो बे सानगासिनो दं दा दिनै बिटिसिआव माने गार्जेन मिनिस्टार दिनै हरबाय रावबो बुङाखै खिन्थु जों गोसो दुखु मोननानै दंगासिनो दं गार्जेन मन्थ्रि आसामनि गार्जेन मन्थ्रि बोरै थाफैनांगौ बिटिसिआवलाय बिटिसिखौथ' बिटिसिनि इएमफ्रानो सालायनांगौना आरो 6 नं एरियायाव आसामनि खुनु मन्थ्रिया खामानि गैया बेयाव गार्जेन मन्थ्रि फैनो मोना डिसिफ्रा खामानि होआ बेयाव बिटिसिसो सालायो दा खिन्थु दिनै बिटिसिआव गार्जेन मन्थ्रि हरनानै दिनै बिटिसिनि इएमफोरनि पावारखौ दिनै खस्थ'यै खालामनाय जों नुदों आरोखि इएमफोरनि पावार बिटिसि पावारखौ दिनै नाख्रेबनो नागिरनाय प्रमद बर'नि समाव बिदि जादोंमोन आरो सेम माने पलिसिखौ दिनै हाग्रामानि समावबो खालामनांदों बेखायनो साबधान जाहाथे बिपिएफआ दानि माबाफ्रा पार्टि लेभेलावबो सावरायो मोजाङै गुवारै डिसिसन लायो जों बेखौ दिनै माने खावलायहरनाय जायो आरो नै मोनसे उदाहरन आं होबावना दिनै बावैसो गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्ट दिसपुर नै बेनिफ्राय हरदों डिस्ट्रिक्ट ओमफ्राय मोनसे नैबे माबानिफ्राय अफिस अफ द डाइरेक्टर हेल्थ सार्भिस आसाम हेंग्राबारि गुवाहाटि बेनिफ्राय लेटार फैदों बे लेटारनि गेजेरजों बिटिसिनि ग्रेड 3 ग्रेड 4नि जायनाखि माबाफोर बेनि एपइन्टमेन्ट पस्टिं बे गासिबो ट्रेन्सफार बिटिसि खालामो खिन्थु दिनै आसाम गभर्नमेन्टआ खालामजेनबाय नै आसाम गभर्नमेन्टआ खालामजेनबाय दा आसाम गभर्नमेन्टआ खालामनो हाया
बे बिटिसिनि बाथ्रा बेयो बिटिसिआसो बेखौ खालामगोन सोरखौ ट्रेन्सफार खालामगोन सोरखौ अबाव हरगोन अबाव हरा बेखौ बिटिसि खालामगोन मा खारनाव जानो मोनखो दा बेनो बे माने आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिखौ जे दिनै गोदना सेरनो हादों बिटिसिखौ गावसिनि आखायाव लांनो हादों दा बेनो मोनफा मोनफा खारन होननानै जों बुंनो हायो खारना बे आरोखि बे माने दस्रा जेबो गैया जाहाथे बिटिसिआ आसाम गभर्नमेन्टनि सिङावनो थायो आसाम गभर्नमेन्टआ जाहाथे बिटिसिखौ गोसोबादि सालाय हायो दा बेनि खारन जागोन आरो बेफोर आरोखि बेखायनो दिनै बिटिसिनि खुंगिरिफोर आरो बिपि पार्टी मावथिफ्रा ज' जालायनांगौ क्रिटिकेल डिसकासन जालायनांगौ बे हारसिं हारसिं एनाउन्स खालामनाय हारसिंनो बुंलांनाय बेखौ गारनांगौ रायलाय दा रायखोमालायबाय थानाय जों खोनाबाय थायो जे जोंना शिबसारा जोंनि रायलाया शिबसारा माने हारसिं हारसिं डिसिसन लायो हारसिं हारसिं माने एनाउन्स खालामो बे बाथ्राखौ जे पार्टी मानसिया बुंबाय थायो जोंनि सायाव खोनाहोयो दा बिदि मानो रायलायबाय थानो फालाय मोनसे टेबोलाव रायलाय डिसिसन ला बे लस जायोब्ला बे माने माबा जायोब्ला प्रब्लेम जायोब्ला बे प्रब्लेमा सिब हारसिंनि प्रब्लेम नङा बे बर' जाथिनि प्रब्लेम बे बिटिसि सिक्सनि प्रब्लेम बे बेखायनो जाहाथे बयबो ज' सावरायनानै डिसिसन लायो आं बेखौनो खावलायहरो लास्ट समाव